God's word, इसोरनि राव। जहन 21:24आव लिरनाय दङ, बे बेफोरनि थाखाय साखि होनाया आरो बेफोरखौ लिरनाय सेलाया आरो जोङो मिथिगौ बेनि साखि होनाया नंगौ होननानै। नोंथाङा दानो खोनासं। बाइबेला मोनसे मख'जाथाव बिजाब। बे जोंनि थाखाय मख'जाथाव, बेसेन गोनां, मानोना जेब्ला जों बाइबेलखौ फरायो अब्ला हमदांनो हायो दि इसोरा जोंजों रायज्लायदों होननानै। बिनि बाथ्रानि गेजेरजों जोङो बिखौ मिथिनो हायो। जुदि नोंथाङा बाइबेलजों सोमोन्दो गैयाब्ला आं नोंथांखौ दिनैनो दानो बेखेवनो थुलुंगा होयो। नोंथाङा मिथिनो हागोन दि जेब्ला बाइबेलखौ देहेन खालामो, नोङो हारसिं नङा, नोङो इसोरजों रायज्लायदों आरो नोङो बाइबेलखौ फरायनायनि गेजेरजों इसोरनिफ्राय समायखिराफोरखौ मोननो हागोन, जाय नोंथांनि गोसोआव जौगाहोगोन। नोंथाङा ओरैबायदि खन्थाइफोर मोनगोन जाय सैथोखौ दिन्थियो, जाय नोंथांनि जिउआव गोहोम खोख्लैगोन। आं नोंथांखौ जहननि बिजाबजों जागायजेननो खावलायो। बेयाव मोन 21 आयदाफोर दङ। जुदि नोंथाङा सानफ्रोमबो मोनसे मोनसे फरायगोन, अब्ला 3 सप्तानि गेजेराव नोंथाङा जिसुनि सोमोन्दै रोखा बुजिनो हागोन। नोंथाङा सोलोंगोन दि बियो थारैनो सोर आरो बियो मानो सासे मानसि महरै बुहुमाव फैनो सायख'दोंमोन आरो फैदोंमोन। नोंथाङा गोनो गोथो दाजा, दानो थिरांथा खालाम, आङो इसोरजों रायज्लायगोन होननानै। नोंथाङा बासायजानाय आरो जोबनो गैयै जिउनि सोमोन्दै मिथिगोन। बाइबेलनि बे गांसे बिजाब, जहननि गासपेल, गियान आरो सैथो। आं नोंथांखौ दिनै बेयाव गोसो होनो थाखाय थुलुंगा होयो आरो जेब्लायबो गोसोआव लाखि, इसोरनियाव मिजिं दं।